सरासनस्रायै जानाय मैगंफोर बुङोब्ला गोबां मैगंखौनो हाथायाव मोननो हायो। बैफोर मैगंफोरा जोंनि देहानि थाखाय गोबां गोनांथि भिटामिन मोननो हायो। बिदिनो दिनै बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो जाथोसे सरासनस्रायै गोरलैयैनो मोननो हाथाव मैगं जिंखानि सोमोन्दै फोरमायगोन। मा भिटामिनजों आबुं जिंखा मैगङा थारैनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जिंखा मैगङा जानायाव जोबोद गोथाव नङाब्लाबो बेयाव गोबां बिबांनि गुन दं। लेरथाया खम खालामनायजों लोगोसे गोबां बेराम होबथानायनि गुन दं। जिंखाया मेगनखौ जोंखोल एबा समायनायै लाखियो। जिंखायाव एसे बिबांनि बिटा केर'टिन एबा भिटामिन ए थायो, जाय मेगनखौ जोंखोल एबा समायना लाखिनायाव मदद होयो। बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय जिंखाया जोबोद गुनगोनां जाथोसे मैगं। जिंखाया मेगननि नुथाय गोहोखौ रैखा खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन खैफोद गोनां मेगननि थै रोदाखौ खारसारनायाव रैखाथि होनायाव मदद होयो। जिंखायाव एसे बिबांनि आयरन थायो। नियम बायदियै जिंखा मैगंखौ जायोब्ला थै खम जानाय बेरामनिफ्राय मदद मोनो। जिंखायाव भिटामिन B6 थायो, जाय थै खारसारनायाव मदद जायो। जिंखायाव फाइट'न्यूट्रन मुंनि मोनसे गुन थायो। बे फाइट'न्यूट्रनआ डायबेटिक्सखौ होबथानायाव मदद होयो। सामुससे बेरेमोदै आरो कापसे जिंखानि बिदै मिलायना लोङोब्ला साख्रुब सुख्रुब जानायनिफ्राय रैखा मोननो हायो। जिंखाया लोंनायाव बिस हारिनि निसा एलकहल हजम जायै जामु जानायनिफ्राय रैखाथि होयो, जायनि थाखाय लिभारआ रैखाथि थायो। जन्दिस बेरामावबो जिंखाया थोजासे रैखाथि होयो। सरासनस्रायै जानाय मैगंफोर बुङोब्ला गोबां मैगंखौनो हाथायाव मोननो हायो। बैफोर मैगंफोरा जोंनि देहानि थाखाय गोबां गोनांथि भिटामिन मोननो हायो। बिदिनो दिनै बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो जाथोसे सरासनस्रायै गोरलैयैनो मोननो हाथाव मैगं जिंखानि सोमोन्दै फोरमायगोन। मा भिटामिनजों आबुं जिंखा मैगङा थारैनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जिंखा मैगङा जानायाव जोबोद गोथाव नङाब्लाबो बेयाव गोबां बिबांनि गुन दं। लेरथाया खम खालामनायजों लोगोसे गोबां बेराम होबथानायनि गुन दं। जिंखाया मेगनखौ जोंखोल एबा समायनायै लाखियो। जिंखायाव एसे बिबांनि बिटा केर'टिन एबा भिटामिन ए थायो, जाय मेगनखौ जोंखोल एबा समायना लाखिनायाव मदद होयो। बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय जिंखाया जोबोद गुनगोनां जाथोसे मैगं। जिंखाया मेगननि नुथाय गोहोखौ रैखा खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन खैफोद गोनां मेगननि थै रोदाखौ खारसारनायाव रैखाथि होनायाव मदद होयो। जिंखायाव एसे बिबांनि आयरन थायो। नियम बायदियै जिंखा मैगंखौ जायोब्ला थै खम जानाय बेरामनिफ्राय मदद मोनो। जिंखायाव भिटामिन B6 थायो, जाय थै खारसारनायाव मदद जायो। जिंखायाव फाइट'न्यूट्रन मुंनि मोनसे गुन थायो। बे फाइट'न्यूट्रनआ डायबेटिक्सखौ होबथानायाव मदद होयो। सामुससे बेरेमोदै आरो कापसे जिंखानि बिदै मिलायना लोङोब्ला साख्रुब सुख्रुब जानायनिफ्राय रैखा मोननो हायो। जिंखाया लोंनायाव बिस हारिनि निसा एलकहल हजम जायै जामु जानायनिफ्राय रैखाथि होयो, जायनि थाखाय लिभारआ रैखाथि थायो। जन्दिस बेरामावबो जिंखाया थोजासे रैखाथि होयो। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 6003817191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।